नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौ जोंहा मानगोनां राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी सारनि पार्लियामेन्टआव बिमा रावजों बिबुंथि होनायखौ नङा होमब्ला दा बिथांनि बिबुंथिनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ आं एसे नोट खालामदों रायजो राजा नोंथांमोन जे लास्ट जिथु जोंनि बड' पिस एकर्ड BTR एकर्ड ना बे BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव गोजोन थासारि फैनायनि माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनायखौ बा फोरमायनो नाजानायखौ एसेब्लाबो जोङो नुनो मोनदों। दा बे बिथिंनि बेलायाव मोनसे बाथ्राखौ बुंगोन आङो जे बे BTR पिस एकर्डखौ सोरखौ लानानै बानायनाय जादोंमोन। जोंहा मानगोनां NDB ब्रादार्सफोरखौ लानानै बे BTR पिस एकर्डखौ बानायनाय जादोंमोन आरो बिथांमोनानो गोबाव सम गोबां जेंना जेथोनि गेजेरजों जोंनि हारिनि थाखाय गोबाव सम संग्राम खालामबोनाय गोबाव सम नांबोनाय दा NDB ब्रादार्समोनखौ नैबे थांनाय 2027 जानुवारिनि BTR पिस एकर्डनि गेजेरजों मोनसे गोजोन गोरोबथानि गेजेरजों उदां फोथाराव लानानै फैनाय जायो। दा स्पेसियली बेवहाय आंनि मोनसे सोंथिया जाहैबाय मा जे जों खोनाबाय थायो मानगोनां प्रमद बर' सारनि खुगायावबो खोनायो बा माखासे जोंनि पलिटिकेल लिडारफोरनि खुगायाव खोनायो जे BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोजोन फैबाय गोजोन थासारि फैबाय आरो जाय NDB फोरखौनो बे BTR पिस एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव लानानै फैदोंमोन बैसोरखौनो पलिटिकेलि ना डिवाइड खालामनो नाजानाय डिस्ट्रय खालामनो नाजानाय पलिटिकेलि इसु सोना होनानै बैसोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव बायदिसिना दान्थे बिदान्थे जाहोलायनाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दं खोनानो मोनगासिनो दं अब्ला बेसे दुखुनि बाथ्रा नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे एकर्डखौ मानि थाखाय बानायनाय जायो आरो जायखौ लानानै एकर्डखौ बानायनाय जायो बैसोरनि माखासे प्रब्लेमफोरखौ इसुफोरखौ जेंनाफोरखौ सुस्रांना होनायजों लोगोसे मोनसे एकर्डखौ बानायनानै लाना फैनाय जायो नाथाय बे BTR एकर्डनि उनावहायबो दुखुनि बाथ्राया मा मानगोनां रन्जन दैमारि साजों लोगोसे जोबथेसालियाव जेसेबांखिनि जोबजानानै थांनानै NDB ब्रादार्सफ्रा दिनैसिमबो उदां जानो हादिया उदां जायाखै आरो दिनै बे BTR एकर्डनि गेजेरजोंनो फैनाय मानगोनां NDB ब्रादार्सफोरनि सोरबा साफा सानैखौ आरोबाव जोबथेसालियावसो लांनानै दोनहैनायखौ जों नुनो मोनबावदों अब्ला बेनिफ्राय दुखुनि बाथ्रा आरो मा दंबावो रायजो राजा नोंथांमोन नाथाय जों खोनानो मोनो बे BTR एकर्डनि गेजेरजों सान्थि फैबाय गोजोन फैबाय साननानै नायदो रायजो राजा नोंथांमोनानो एसे बिजिरनानै नायदो थारैनो बे BTR पिस एकर्डनि गेजेरजों जोंनि हालामाव जोंनि माखासे थासारिफ्रा गोजोन जामारबायना ना बैफोर माखासे गोजोना सोरबा पलिटिकेल लिडारनि पार्सनेल लाइफनि पार्सनेल पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखायल' गोजोन जानानै फैदों नोंथांमोनानो सानै हयै बिजिरनानै आंनिसिम कमेन्ट हरनो दाबाव खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि धन्यवाद सर मैं बोडो में बोलना चाहूँगा मैं गौरव महसूस कर रहा हूँ पहले बार मेरा मातृभाषा बोडो में मैं बोलने जा रहा हूँ तो मानगोनां मासिगिरि मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै भारतनि संबिधाननि 75 बोसोर जे दावबायनाय थासारि बेखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दङ बेवहाय बाहागो लानो आंखौ खाबु होनायनि थाखाय आं मानगोनां नोंथांनिसिम साबायखर बावो मानगोनां चेयारमेन नोंथां जे जाय सुबुंफ्रा भारत संबिधानखौ दानो थाखाय खामानि मावदोंमोन बेनि गेजेरावहाय मानगोनां जोंनि भारतनि संबिधानखौ दागिरि डक्टर BR आम्बेडकारजों लोगोसे गासैबो कन्स्टिट्युएन्ट एसेम्ब्लिनि मानगोनां बिथांमोनखौ आङो साबायखर बावो बिथांमोननो आङो आंनि बावनायखौ आङो फोरमायहरो दिनै बे हाउसआव आङो फोरमायनो लुबैदों जोंनि आसामनिफ्राय क'क्राझार लक सभानिफ्राय सासे सुबुं जाय सुबुङा धरनीधर बसुमतारी बिथाङा कन्स्टिट्युएन्ट एसेम्ब्लिनि सासे सोद्रोमामोन बिथांखौ कन्स्टिटिउसन दाफुंनायनि थाखाय खामानि मावनो जोंनो खाबु होनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय आं खोब गोग्गानाय मोनदों मानगोनां हाउस जे 75 बोसोर बैसोआवहाय दिनै जायफोर सरकार सालायदों बेवहाय मोननै मेजर राजनिति हान्जाया खामानि मावदों मोनसेया जाबाय कंग्रेस पार्टी आरो मोनसेया जाबाय BJP पार्टी कंग्रेस पार्टीया 55 बोसोर खामानि मावनो खाबु मोनदों आरो बै समनिफ्राय आं बड'लेण्डनि सासे ट्राइबेल हिसाबै नैबेवहाय प्रतिनिधि हिसाबै फैनो हादों जोङो बर' माहारिया 50 बोसोरसो जोंनि संबिजितनि मोन्थायखौ लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बै समावहाय भारतनि दैदेनगिरिफोरनो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनो मानगोनां सोरखारि
मुस्लिमा इन्दिरा गान्धीनिफ्राय लानानै डक्टर मनमोहन सिंहनि बे समसिमाव जोङो गोबां जों मेम'रेन्डाम होदोंमोन नाथाय कंग्रेसनि समाव जों समाधान मोनाखै नाथाय आं साबायखर बावगोन जोंनि भारतनि आगुनि गाहाय मन्त्रि मानगोनां रुंसारि अटल बिहारी वाजपेयी आगुनि डिपुटि प्राइम मिनिस्टार एल.के. आडवाणी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि रावा ओइथ सिडिउलाव हाबनो थाखाय जों खाबु मोनदों आरो बिथांमोननि दिननिफ्रायनो जोंनि बर'फोरनि जे जेंना बे सुस्रांनायनि खामानिया जागायजेनदों 2003 मायथाइयाव एल.के. आडवाणी बिथांनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय सिक्स सिडिउलनि सिङावहाय जोंनि बर'फोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय बेवहाय एकर्ड खालामनाय जादों बिनि अनगायैबो आरोबाव फैयै फैयै 2020 मायथाइयाव आरोबाव जोंनि दिनैनि आथिखालनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथांनि दैदेननाय आरो अमित शाह बिथांनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरोबाव खनसे 2020 मायथाइयाव मोनसे बड' एकर्ड जादों बे बड' एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायावहाय दा बे थासारिनि थाखाय गासैबो जोंनि बर' माहारिया दिनै मानगोनां नरेन्द्र मदिनि फारसे जोंहा अननाय दं सिबिनाय दं आरो मोनसे फोथायनाय दं जे बिजेपिनि दैदेननायाव दिनैहाय भारत सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बुंनो थाङोब्ला बड' एकर्डआ नर्थ इस्टल' नङा गासै हादोरावनो बे सुक्तिया जोंनि सोमावसारारि हान्जाफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि दिनै लाबोदों जे सुक्तिखौ फल' खालामनानै दिनै गोबां जोंनि माखासे आन्दलनकारिफ्रा दिनैहाय मेइन स्ट्रिमजों जगाजग जादों सुक्ति जादों आरो गोजोन थासारिया जोंनि गेजेराव फैदों दिनैहाय बे बड'लेण्डनि सुक्तिनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय ओंखायनो दिनै आथिखालाव जोंनि बर' माहारिया बड'लेण्ड ओनसोलनि आइआफा रायजो राजाफ्रा दिनै जों गोजोनखौ मोनबाय आरो बियो जानो हादों नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव मानगोनां अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरो बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावो मानगोनां हाउस बे बाथ्राखौ आं फोरमायनो लुबैदों जे जोङो गोबां सम आन्दलनजों जोङो फैनाय मोनसे हारि जोंनि राजखान्थि मोन्थाय जोंनि सोलोंथाइ मोन्थाय जोंनि राजखान्थिनि मोन्थायखौ लानानै जों आन्दलन खालामबोदोंमोन नाथाय बे आन्दलनखौ जोंनि थांनाय समनि कंग्रेस सरकारा खुनु दिन गोसो होआखैमोन सुस्रांनायनि खामानि मावाखैमोन नाथाय दिनैहाय दिनै भारतनि दैदेनगिरि सासे गोग्गो दैदेनगिरि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि जेंनाया दिनैहाय फारफा दिनै जोबनायनि लामायाव आरो जों बेखौ गोजोननाय जों फोरमायदों दा बेनिखायनो बे बुब्लियावहाय आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो लुबैदों जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समावहाय थांनाय 2020 मायथाइयाव जि एकर्ड जानाय बेवहाय जोंनो 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो जोंनि हाउसआव लाबोनानै बिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ आरो मोनसे जोंना बे एकर्डनि गेजेरजों जोंनो खोथा होनाय दङमोन जे कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि हेल्थ मोनसे स्टेटास होनायनि बाथ्रा बेखौबो पार्लियामेन्टआव थाबैनो एमेन्डमेन्ट लाबोनानै बे जेंनाखौ फोजोबगोन होननानै आङो दा माने हास्थायदों दा बेनिखायनो बे गासै थासारिखौ जों गासै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे मिजिं दङ जे फैबाय थानाय समाव जोंनि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव बे जोंनि गासैबो थासारियाव जोंनि बे जेंनाया थाबैनो जोबगोन होनना फोथायनाय दङ आरो बेखिनिखौनो बाथ्राखौ बुंनानै आंनि बुंनायखौ आं बेनो फोजोबबाय गोजोन्थों